खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना जि अरुनदयनि 3.0नि राङारि जि अनसुंथाइ बा महिला आइजोफोरनि जि 8,000 राङारि अनसुंथाइ, बे 8,000 राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना बे मासनि 10 तारिखआव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं 11टा बाजियाव। दा नोंथांमोना बेवहाय जाय बिथांमोना गोदानै सोसनजादों बा जाय महिला आइजोफोरनि लिस्टआ बेवहाय गोदानै सोसनजादों आरो जाय महिला आइजोफोरना सिगाङावनो एप्लाइ खालामखानाय दं, जाय महिला आइजोफोरना गोदानै सोसनजादों नाथाय बिथांमोननि डकुमेन्टसखौल' जमा लांनानै जाय बिथांमोना सोसनहैगोन बा बे अरुनदयनि पर्टेलाव बिथांमोना हाबाखै, अब्लानिया नोंथांमोना बे 8,000 फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। जुदि नोंथांमोना कागजखौ जमा होदोंब्लाबो नोंथांमोननि जि गोदानै जाय बिथांमोना बेनिफिसारि, बिथांमोननि जुदि कागजआ अफिसाव बा अरुनदयनि पर्टेलाव जुदि सोसनजायाखैब्ला नोंथांमोना बेनिफ्राय 8,000 फैसाखौ मोननो हानाय नङा लोगोफोर दै। नोंथांमोना एसे खौरां लाबानो जाबाय, जाय बिथांमोननाव नोंथांमोना बे डकुमेन्टसखौ जमा होदोंमोन आरो बिथांमोना बे खामानिखौ मावनानै होमारगोन ना होमाराखै बेखौ एसे नोंथांमोना जाय बिथांनि आखायाव नोंथांमोना कागज हरदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना एसे खौरां लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेवहाय गोबां गोदान आइजोफोरानो सोसनबो जादों लोगोफोर, नाथाय सोरनियाबा थालांबायनोबो हागौ दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना एसे खौरां लाखाबानो जाबाय। नै मार्चनि 11 तारिखआवनो नोंथांमोना 10 तारिखआवनो नोंथांमोना बिनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। दै अरुनदयनि 8,000 फैसाखौ बेवहाय 3,000खौ नोंथांमोननो बैसागुनि गिबि हिसाबै होगोन, बेनिफ्राय 5,000खौ नोंथांमोननो मा हिसाबै होदोंमोन बिथांमोना अरुनदयनि नामै होदोंमोन। बेनिफ्राय बिथांमोना 1,000 बारायनानै होबावदों दे लोगोफोर। बेवहाय 9,000 जाहैदों लोगोफोर। बेवहाय टटेलि 8,000 नङा, सरि, बेवहाय 9,000 जाहैदों नोंथांमोननि फैसाया। मानि बिथाङा मासखौ मोनसे लं खालामनायनि थाखाय बिथांमोना 9,000 बारायनानै होदों आरो लोगोफोर। दा 1,000 बारायबावबाय 8,000निफ्राय नोंथांमोना मासआ लेट जानायनि थाखाय दे लोगोफोर। दिनै नोंथांमोना आं बेखिनिखौ फोरमायखाबाय लोगोफोर। नोंथांमोना खौरां लाहैबानो जाबाय, जाय बिथांमोननो बे डकुमेन्टसखौ जमा होदोंमोन दे लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नैथि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना जुदि PM किसाननि जाय बिथांमोना PM किसाननि बे 22थि इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसा सोनायनि डेटखौ गोबाङानो नेनानै दंबाय दं लोगोफोर। नाथाय बे PM किसाननि जि 22थि फैसा सोनाय जि इनस्टलमेन्ट, बे इनस्टलमेन्टनि जेबो डेटआ दिनैसिमबो रिलिज जानानै फैथ'वाखै लोगोफोर। बिनि फैसा सोनायनि डेटआ बे मासावनो जागोन लोगोफोर, नाथाय बिनि जेबो डेटखौ बिथांमोना अफिसियेलि आपडेट खालामनानै होथ'वाखै, फोसावनानै होथ'वाखै लोगोफोर। माने सिगांनि मासफोरखौ जों नायोब्ला आन्दाज खालामनो हायो बे मासावनो माने नोंथांमोना मोनगोन आरो लास्ट सप्ताहालागै नोंथांमोना बे PM किसाननि फैसाखौ मोनहैनो हागौ बायदि आन्दाज दं आरो लोगोफोर। दा बेखायनो जायफोर बिथांमोना बा जायफोर आबादारिफ्रा बे PM किसाननि 22थिनि जि इनस्टलमेन्ट फैसाखौ नेनानै दंमोन, नोंथांमोना बे मासनि लास्ट सप्ताहालागैनो फैसाखौ मोनहैनो हागौ आरो दै लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जुदि नोंथांमोना दासिमबो जुदि सिगांनि किस्तिखौबो मोनाखै आरो नै गोदान किस्तियावबो बिथांमोना थाबथानाय दंब्ला, माखासे खामानिखौ जुदि नोंथांमोना दासिमबो मावनानै लायाखैब्ला थाबैनो मावनानै ला। नोंथांमोननि एग्रिकालसार अफिसाव बेनि खामानिया माने सोलिबाय दं आरो डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव। नोंथांमोना बेवहाय थांनानै खौरां लाहै गाव गावनि डिस्ट्रिक्टनि एग्रिकालसार अफिसाव, अब्लानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन आरो नोंथांनि जेसेबां प्रब्लेम जानानै थानाय, लेन्ड सेडिं प्रब्लेमानो जा, KYC प्रब्लेमानो जा, बायदिसिना प्रब्लेमानो जा, नोंथांमोननि बे प्रब्लेमखौ बे नोंथांमोननि जे एग्रिकालसार अफिसाव थानाय माखासे कर्मचारिफ्रानो नोंथांमोननो मावनानै हरगोन आरो लोगोफोर दै। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय आरो लोगोफोर। आरो थामथि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो जोंहा टयलेटआव एप्लाइ खालामदोंमोन ना, जाय बिथांमोना टयलेटआव एप्लाइ खालामहरदोंमोन, बे टयलेटनि जे फार्स्ट इनस्टलमेन्टनि जि फैसा, बेखौबो गोबाङानो मोनाखै आरो माब्ला मोनगोन होननानै कमेन्ट्स फैदों दि लोगोफोर आंनियाव। आं बेखायनो नोंथांमोननो दिनै बेनिखौबो आं आपडेटखौ होलांफानो सानबाय आरो लोगोफोर। दा बिनि सायाव दिनै भिडिअबो लाबोबाय लोगोफोर। दा बे नोंथांमोना जि टयलेटनि जि फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसा, बे फैसाखौ मानो दाबो मोनाखै आरो बेनि गोदानैसो अनलाइन खालामनाय आरो गोबाङानो भिडिअ लाबोदों आरो लोगोफोर। बेखौ गोदानै अनलाइन खालामफिननाय, नाथाय बेयो गोदानै अनलाइन खालामफिनबाबो नोंथांमोना माब्ला मोनहैगोन बेखौ खुनु गेरेन्टि होनो हाया आरो लोगोफोर। जाय बिथांमोना थांनायाव एप्लाइ खालामखानानै जुदि रिजेक्ट जायाखै, बा जाय बिथांमोना एप्रुभ जानानै दं बेनि उनाव नोंथांमोननि गामि बे लेट्रिननि लिस्टआ फैदोंमोन दे लोगोफोर। ग्रुपआव नोंथांमोननि बे लिस्टआ फैदोंमोन। दा बे लिस्टआव नोंथांमोना जुदि भेरिफाइड खालामहरबायब्ला नोंथांमोना बे फैसाखौ मोनगोन, नाथाय मोनसिगोन अलरेडि। नाथाय नोंथांमोना दा बिनि फैसा सोनायनि जेबो डेट फोसावथ'थाराखै आरो लोगोफोर। नाथाय सिगांनि जाय बिथांमोना किस्ति मोनदोंमोन दै,
नोंथांमोननो आं फोरमायहरखानोसै सिगाङाव जाय बिथांमोना किस्ति मोनखादोंमोन फार्स्ट किस्तिखौ बाय 1 इनस्टलमेन्टखौ जाय बिथांमोना मोनखादोंमोन दै बिथांमोनानो सेकेन्ड किस्ति मोननो हायाखै दे बिथांमोनाव 9,000ल' फैसाया हाबदों लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय आरो आंनावबो हाबदों लोगोफोर बियो खिन्थु 9,000ल' हाबदों आरो लोगोफोर 9,000नि उनाव नोंथांमोना 12,000 मोनबावोमोन बेवहाय नोंथांमोननि जायफोर जिआरएसफोर दङ दै बिथांमोना जिअ'टेक खालामफैयो बे जिअ'टेक खालामनायाव सेकेन्डआव नोंथांमोननिया फैसाया 3,000 फैसाया हाबाखै आरो लोगोफोर 9,000 खिनियाल' फार्स्ट इनस्टलमेन्टआव हाबनानै थादों दे लोगोफोर आंनियानो बेबायदि जादों आरो लोगोफोर ओमफ्राय सेकेन्ड किस्तिनि फैसाया हाबाखै आरो बे लेट्रिन लुनायनि जायफोर टयलेटनि आरो बेवहाय गोबाङानो सोंहरबाय दं माने टयलेटनि फैसाया माब्ला हाबगोन होननानै बेनिखायनो आं नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौ लाबोदों लोगोफोर दा बे फार्स्टआव जायफोर मोनदोंमोन टयलेटनि जे फार्स्ट एप्लाइ जाजेननायाव बे एप्लाइ जाजेननायाव 2021 ना मायाव जादोंमोन लोगोफोर बेनि एप्लाइआ बे एप्लाइ जानायाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनानो सेकेन्ड किस्तिखौ दिनैसिमबो मोननो हायाखै आरो नैबे दा गोदान खालामनाय फार्स्ट किस्तिनि खोथा नोंथांमोना गोबां सोंहरबाय थादों बेखायनो आं नोंथांमोननि भिडिअ लाबोदों दा सिगांनिखौनो सेकेन्ड किस्तिखौ मोननो हायाखैब्ला आरो नैबे सेकेन्डनि जि किस्ति जि दा उनाव जायफोर बिथांमोना अनलाइन खालामदोंमोन बिथांमोननि फैसाखौ जे फार्स्ट इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन होननानै आसा खालामनो हायो दा बेनि जेबो टयलेटनि जेबो गोदान आपडेट गैया लोगोफोर आरो बेनि सोमोन्दै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो जेबो फोरमायनानै होआखै आरो लोगोसे जाय बिथांमोना गोबां बेनि सायाव कर्मसारिफोर दं साख्रि मावग्राफोर दङ बा बेनि सायाव गोबां हाबा मावग्राफोर दङ बिथांमोनाबो जेबो बिनि आपडेट होथ'थाराखै आरो लोगोफोर दा बेखायनो नोंथांमोना आरो बिथांमोननि SBM सुइस भारत मिसननि पर्टेलाव थांब्लाबो नोंथांमोना बिनि जेबो डेटबो मोननाय नङा लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दा जियानो जाया लोगोफोर नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामदोंबा खालामना लानाया मोजां उनाव माने जाहाथे नोंथांमोना बिनि फैसाखौ मोनहैनो हागोन आरो लोगोफोर आरो दाथ' नै सरकारा जोंहा सोलायनायसो सम फैबाय लोगोफोर नैबे इलेक्सनावबा सोर देरहालायो सोर जेनलायो बेखौथ' रावबो जेबो बुंस'नो हाया लोगोफोर जेब्ला सरकारा सोलायलायगोन आरो नेमफ्रा गोदान गोदान जालायगोन दे लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दा जोंहाथ' MCC नांनाय टाइम जाबाय MCC नांबाय दा जोंहा बेवहाय MCC नांखांनायनि उनावथ' नोंथांमोना जेबो खामानि मावहैनो हाखाला बिथां सरकारा ओंखायनो नोंथांमोना बिनि बेफोरनि फैसाखौ जेबो माने दा लुगैथारसै आरो दा जेबो मोनथ'थारनाय नंला लोगोफोर नोंथांमोना जि अरुनदयनि 9,000 जि फैसा बे फैसाखौ बाजेटआव हाबखानायखाय नोंथांमोना बिनि फैसाखौ 10 तारिखआव 11ता बाजियावल' मोननो हासिगोन आरो जाय महिला आइजोफोर नोंथांमोना बै दिनखालि फुरा माने अनलाइनाव थालायबानो जाबाय आरो लोगोफोर माने बयहाबो बेंक एकाउन्टखौ चेक खालामलायनानै लाबानो जाबाय थियारि जानानै लोगोफोर आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय लोगोफोर गोजोन्थों थेंक इउ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन बाय बाय